हाय लोगोफोर, आंनि नैबे गोदान भिडिअ'आव बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बयखौबो बरायहरनाय थाबाय। नैबे आंनि गोदान भिडिअ'खौ नोंथांमोनहा अननानै जोबजासे नायलांदो। दा नै जोंना दै फुदुंग्रा मेचिना गाज्रि जादों। दा फाहामदों, मोजां जागोन ना जाया मिथिया आरोना लोगोफोर। दा नायनोसै मा जायो। ओमफ्राय दा नैबेयो जोंहानि नैबे न' सिगाङाव बानायनायखौ आं भिडिअ खालामनानै दोनदोंमोन आरोना, बेखौनो आं होफिनबाय। दा नै बिथाङा मैगं खेथि बानायदों जोंहानि बारियाव। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो जोङो दा बबाव थांगोन, मा लायगोन, मा अर्डार खालामगोन नायलांदो। मोनसे जायगायाव थांनो नागिरदों लोगोफोर। दा गोबां प्रब्लेमनि थाखाय आङो अरिजिनेल साउन्डखौ दाननानै आं रायलायनाय जादों। मानो होनोबा बाहेरा साउन्ड बहुद हाबदोंमोन आरोना, बेनि थाखायनो प्रब्लेम जाजानो गिनानै आं गोदान रायलायफिननानै होनाय जाबाय। ओमफ्राय लोगोफोरनो जेनबा थांगासिनोमोन बेजों मोजाङै। नोंथांमोनहाबो लानो गोसोबा लांफैनो हागोन। हाइवे थांबानो मोनो, लामा मोजाङानो, लामाया गाज्रि नङा। दा जोंनि सफैबाय, बिराद मोजां डिजाइननि दं, सफा फालें बहुद मोजां खमावनो मोनो आरोना। ओमफ्राय बेखौ जोंनि एरिबाथ' बहुद दाम बुङो, गांसे गांनै गांथामखौनो होनखायो, खावसेखौनो होनखायो, सोंनोनो हाखाया टाउन एरियायाव। ओमफ्राय नैबेहायबा गोसोबायदि अर्डार होनो हागोन, दामखौबो गोसोबायदि खमायनानै मोनगोन आरोना। ओरैबायदि मोजां मेगनानो फेजेबखायो। दा माखौ अर्डार खालामनाय जायो नोंथांमोननो होथ'नो हानाय नंला। जेला फाइनाल अर्डार होनानै जेला मोनलाङो अब्ला उनाव खोन्थानोसै नोंथांमोननो, उननि भिडिअ मोननाय जासिगोन। दा अर्डारल' होनानै थांगोन आरोना लोगोफोर। उननि भिडिअआव लाबोफिननाय जागोन माबायदि अर्डारखौ आं फसायनानै होदोंमोन। ओरैबायदि मोजां आरोना। होमबा आंनि भिडिअखौ नायलांदो नोंथांमोनहा, बेखिनियानो। गारि गाखोनानै थांगासिनो नै। ब्लाउसआ मोजां थारमोन आरो बेसेबांलाया? सुनाय मोजांथ' डिजाइना, गोबाव जाबाय। दा बिनि ब्लाउस डिजाइनखौ मोजां मोनदां, मोजां मोन। मानसियानो मोजांखाबा आङो ने। मोजांथार। जों एसे बेरायहैनो नागिरदों, चिरां डिस्ट्रिक्टआव थांगासिनो। जोंना एसे डिस्ट्रिक्ट आलदा, ओमफ्राय चिरां डिस्ट्रिक्टआव थांगासिनो आरोना। टट'जोंसो बेरायनो मोजां मोनो जों दाना। बार सिउ-सिउनो। सोर जि सुखो दिनै? जिखौ सोर सुखो? जोंहा बेरायदोंसो नै, सान्दुङा दान्दा जि सुना गारबोबाय आङो। दान्दा जा सान्दुं आरो एसे दोमैबाथाय गिनोसैलाय, दसे थाथ'नोसैलाय आरो सुनोसैलाय। मा जायो जाथारथोंसै, सेवोना सेवा। आंथ' दा गारबोबाय। गिसि जादोंमोन ना। ओरैनोबालाय मोजां मोनो, ओमफ्राय बे ओंखारनांगौखौ बायो। बेयाव मा प्रग्राम दं नामा? माबा प्रग्राम दं, खालामजोबो। जोंहा इयाव डिउटि गोनांलै बारा मानसिया। जोंखौ मैया चिरां मोनफैबाय। चिरां मोनबाय, चिराङाव हाबबाय नै।
हटेल गोदान नैबाव सोर सोरबा ओंखाम जानोबा फै हटेल गोदान नैबाव चिराङाव जा गोथाव गोथाव मोदोमखाबायबो नै ला बिसिमा दङ आं केकसो लानोसै केक नैबे केकखौ लानोसै आं बेसेबां नैबे ब्राउना गासिबो 50